Tripura dofani bisi anok sub tribe ni keha Christian Association Salgra Baptist Association tongo siang tiani borok rok phayai anok rok desuni anok rok phay munugang driyo kaitoni korokno pirni huni phaileha हा पृथ्वी दरो 800 क्रूट जे तंगई हाना सनमनाय हा ओ कथां काइतनि करनो जेठानि थांबो सामुं तंगैबो निनि खरांबो खावो सुबाय बोगैसे मानायनि जेठानि थांबो सामुं तंगैबो निनि खरांबो काइतनि अभिशाप बरते माजाया सिखोन सा साफानो गतब गज्जामा साफाबो काइतनि अभिशाप बाय ब्रक डेली आदात माजाया
नायथाव थाहाबो सिनि करम सरानाय बर'राव जोंनो हामजागनाय खायरबनाय अमाया गोनां काइटर आफा नोंनो इजरा मेला मेला खालाय हामबाय आफा निनि हामजागमा निनि खायरबमा निनि तुइदुलमानि बिसिंतै आफा जों दिनि करम सराव आफा जों कुथुमलायजाक निनि कथमा गाहामनो बिलायानि हनै आफा सिनि प्राण बाय आफा जों माहाबो फारिया बिनि बागै निनि प्राण नसे जों नाङो अ हालेलुया मेया गोनां काइटर नों से स्नामनाय निनि बुसा बिनि बागै आफा नं बंनो खसाइलादि निनि बासा स्नामानि अ हालेलुया मेया गोनां काइटर सिनि रोजे करक सानाय रक आफा नों बरकनि बिसिंबो दंदि तुजुलु साबदि आफा निनि नांमानि करकनो आफा बोसाफानो बरकनि बाखाव आफा बरक वान सगैला गैमान मानातै आफा नों से वानामा सिंसा सामुं खालायनाय बिनि बागै आफा नोनो सोंनाङो नों सिनि इपान्दा दंदि सिनि इरकाबांबा ताखुक बुखुक रक आफा नोनो मानजिह दङ निनि करक थाइनो खानायो हबो दङ बिनि बागै आफा निनि वानामा सिंसा सामुंनो आफा नों इ करम सराव आफा नों लुख्लायरोदि अ हालेलुया मेया गोनां काइटर इ पान्दाओ नों ज तनि बिसियो तनै निनि बोसा सानामदि हनै निनि थानिसे याफारो सिनि साया सुगिया खालायमानिनो नों नाकारदि नों ज तन हामजाओ बा आफा हामजागैनो आफा नों निनि बोसा खालायदि हनै निनि थानि मासुरि जाओ आफा ज त निनि मुसुंतै अंथों इ पान्दानो आफा निनि थानि याफारै इसिकनसा सुरिमा जिसुनि मुंबाय आफानि थानि सुरि सान लामसो ताहु बुख्रक त्रिपुरा आउटलुक नायतं नायरंनो त्रिपुरा आउटलुक ताबं नंनो फुनुय दङ महा करम सरा दलाइ डिस्ट्रिक्ट नि लं ट्राइबेल साब डिविजन नि करम सरा द्रियो त्रिपुरा दफानि बिसि आनक साब ट्राइब नि केहा ख्रिस्टियान एसोसिएशन सालग्रा बेप्टिस्ट एसोसिएशन दङ सियांतियानि बरक रक फायै आनक रक देशनि आनक रक फाय मुनुगां द्रियो काइटननि करकनो पिरनि हनै फायलेहा तानि होनलाय काइटननि करकनो पिरमानि बिसिंतै एसे खाकसांमा तंथकमा आरो फाइनसा अङो आइथानि बाय देशनि बरक रक मेला फायजाक नं आनि खुन्तिया नुहुना मेला चाकलै सिक्ला रक बक रासाब लाइतङ काइटननि जिसु ख्रिस्टनि रासा मंनो बक रासाब लाइतङ नाइदि नक बक रासाब लाइमोन आनि खुन्तिया नुइतो हना जों इद्रनि केहा गानि अख्रा रकबायबो करकस्लायनाय मातर केहा माने दुखरजनक अहा ताबकबो त्रिपुरा करकबाय गान बय बक सुइमाय ह काबांमा बरं बकना रिक्वेस्ट खालाय दङ बक ताबकबो त्रिपुरा करकबाय गान बय सुइमाय ह बाइबेल तो सुइ दङ ताबक बरक बाइबेलनि करंतो जों वानानि नांगिया बांलादेश देश द्रिबो दुइता अखाजाक बाइबेल त्रिपुरा करकबाय अलरेडि सुइजाय दङ ताबक very soon maybe 2 years रंनि बिसिंनो बाइबेल त्रिपुरा करकबाय माननाय मातर गान बयबो बक ताबकबो सुइमाय ह आइथानि बाय जे नायतं नायरंनो हायदो खालायनाय नकुसा इनिशिएटिव्स लादि त्रिपुरा करकबाय जिसु ख्रिस्टनो लबमानि गान बय रकबो गान रकबो लबमं रकबो रासाबलायनि बाय हालाय ताबक सालग्रा बेप्टिस्ट एसोसिएशन नि केहा एग्जिक्यूटिव नि मेम्बार बोबायसिं करकस्लायनाय सार नक तामा कारणे मेन नंनि उद्देश्य फेमिलि सागे खोनादों हामबाय त्रिपुरा आउटलुकनि सिनि ताको एन्टनिनोबो बिनि बिसिंतै जों तामानि बागै सालग्रा एसोसिएशननि अङै करम सरा फायानि नां अबोना आं किसा सासिनाय बो अहा जों थांनाय सिनि 50 years गोल्डेन जुबली द्रसों वानसंलायजों दङ सिनि एसोसिएशन बिसोरजों वानसंलायहा गोल्डेन जुबली अहा
কিন্তু जों त्रिपुरा बाय त्रिपुरा जोंनि त्रिपुरा हानि त्रिपुरा र करम सरा दङ यां जलेया दङ তারপর এদিকে বিভিন্ন জায়গা দङ जोंनि त्रिपुरा सैन्य टाइटेल কিন্তু जों 50 বছর गायबो जों केहानि केहा जों सिनिलायमाय ह बिनि बागै जों सालग्रा एसोसिएशन जों वानसकलायहा जों एबारलाय 50 गोल्डन जुबलिनि पर जों जत आरो जोंनि यारोम एसोसिएशनावबो जोंनि त्रिपुरा नि बिसिंतै जे मुथा 6टा 7टा मुथा दङ बगबायबो जों गोरोंहा दा करम सराबो जों तिनि फायहा करम सरानि ताखौ बखौ रगबाय जोंनि हालक एमनेबो जों एमने जाति गोष्ठी जों एमने ताहुबो हुकसे एरपरेबो आरो हालक आलाय जों इ करम सरा फायो जोंनि 2टा पारानो जों टारगेट खालायहा एकटा वहातेने हाकपारा आताय कैसे 53 रुवाजापारा तो जों 24 तारिख जों फायहा इरो ता हातियो जों एकटा प्रग्राम खालाय दङ बिनि परे जों हाकपाराराव थांनाय 53 राव थानाय खानाबो जों मेला जोंनि जों सामों दुत थांलायनाय हालाय तो हाकपारा दरलाय नों आगे सयजग्या हा नक यांथे हादोंफोरा रज गासै सयजग्या तै तिनसा कासाबो सयजग्या इति जरा लाइसलाय जाक आं 81 राव आं शिलंआव जखन फरायफु आइफो जों इतैनो तो हाइवे आसाम आगरतला रुट बा इतै करम सरा सिनि आनक दङ होनलाय जों थिखना मानो किन्तु नौ थाजागिया बोसोर आसा खालाय नग काबां मा जागा लेग्रुंनाय जों नुनाय हादोंफोरालाय थांजागिया दाबो नंथियाबा हादोंफोरा तो नै खाना माने दङ हाकफोराबो दङ सिनितिया तिसा कासाबो दङ हालाय औले तमहनै नंतिया माखराफोरा तो दङ माखराफोरालाय कोरै दे हालाय औबो तमहनै लमाफोरा दङ दे लमाफोरा कोरै मेला हामबाय ताहु बखरक जों आर काबां मा तिनि इ द्रेने बक बारायख्लाय कायतन खुलुमलाय बारायख्लाय कायतन करन प्रचार खालाय बारायख्लाय कायतन सुरिलाय दं बारायख्लाय काथाला बारायख्लाय थांसा नगागानि कुमतेन हाना हालाय खाना मानि न त्रिपुरा हानि माने काबां मा जे आनक साबट्राइब दंनाय जे करबुक्तियानि सियांथिया पर्यन्त न खोरोहानि सियांथियाबो थाजाकजों थाखाया न दङ आसाय काताल होनाय नक बसर कयबार न कुथुमलायना ख्रिस्टान रक ननो मेला कुथुमलाय खुलुमलाय खानालाय माने सबसे नंनि थांजा दं आइतो इ एनुअल मिटिं बोरै दंनि एनुअल मिटिं दङ हालाय एसबिए नि जेनारेल एनुअल मिटिं दङ इयट दंनि एनुअल मिटिं दङ इयट दंनि एनुअल मिटिं हालाय जों प्राय 1200-1300 रक मानलायो इयट रक नि हालाय नंद्रियो पास्टर मैक्सिमाम जत त्रिपुरा दा बर नखाना ना बंने एसोसिएशन क्या त्रिपुरा दफानि एसबीएस सालग्रा बेप्टिस्ट एसोसिएशन बक देशनि बरक रक नक नुइतो ना आनि साखांद्रम देशनि सार व एसबीए नि क्या लीडर देशनि यां काबां मा यांथिया नक यांथियाबो ननो फुनुंनाय देशनि बरक काबां मा फायजाक दिनै मुनुगां द्रियो बक क्या इतिहास न ताहो बरक मुनुगां साथिगां साला बाजाय थांलाय सालसे आसु साप्लाय गहनाय देशनि फैलायमानि आलाय बकबो सिबुन खानाय तिनियालाय छयजो मकलबाय नुफाया बारायखलाय बक यां तफाबो बक ताकु मालिकरो गह हाकपारा रक यां खातंपारा थमरो बक छयजो खाना बक एकता जागा थानाय नक्सय नायतंनि जों आर काबां मा ननो फुननाय जय नायतंनि त्रिपुरा ल हामबाय फायदेलाय जों आर केहा एसबीए नि प्रेस आवर सेक्रेटारि पास्टर बाय जों क्या मो त्रिपुरा दफानि मो देशनि आनागवा नक्थराय तावब्र नुलायसिननाय देशनि आनाग पास्टर देशनि फाइनानि बिसिं आनक केहा पास्टर मो एसबीए द्रिनि देशनि बर आने खुमदा देशनि बर मेला फायजाक ब कायतनि करन बाय ति तंथौ लाय दङ दाब इरनि केहा पास्टर बाय करसने नों इद्र सबाय बाराय बेलाय साजाखा बेलाय तंथक जाहा बिसेस खालायै तिनि मेला हामबाय आफारो सिनि त्रिपुरा आउटलुकनि सिनि ताखुंनो सोनो इन्टारभिउ लामानि बागै हामबाय
बाराय आं जाहा सागारि तोथों belai tongthok jaha sini bises khlai sini desuni borok noi sung tini agebo sung tini tamana sini korung laijak thoi kintu sung onek din khnai tongo je sini khati anok rok tong hnoi kintu sung phainani nei onek din songlai mani kintu kaito tini dino sung jora raha aboni bai sung tini phai soi maha gam korung khlai aboni bai phai sini tamana desuni borok nuoi sung belai tongthok laijak munu gangni borok ala munugangni tak hadungpara tongo hadungpara roma thangdoi nangi munugangni না আং তাবকনো পইলা আনি যদিও এই রুটই লাইজা আগে যখন কলেজে পড়াই তং পুরো নাগাল্যান্ড পড়াই পুরো কিন্তু আং কোনোদিন অখা জায়গা তিনিনো বইলা অখা alai nok me nok phaye ro barai tamane be phaya মেন ফাইমানি উদ্দেশ্য হাতেনে সিনি जोंथ' काइतनो मानजाक borok काइतनो खुलनाय borok ala kaito जोंनो दागे मानि दङ थांदि होनै साव संसार गनाय थाङै बनि कथमा काना पिदि होनै साव अबो हासिनि थानियो जों काइतनो पुइतो क्लायनाय थानियो काइतो जोंनो काराक आगार मानि लाइसो ओ आगानो तै फाइलाय मानि दिनि सिनि जेतो सिनि यांतिया सिनि बररक सिनि तमनाय नखुनि बररक यांतिया फाइजा खनै किन्तु बक बाराय खाय दं बाराय खाय सा जों सिया आबनि बाय जों बकबायबो थाइ मालायनाय साथे साथे जों दिनि सिनि काइतोनि कथमा काहामबो काइतोनि गुड निउस नुबो जों बरना साइनायनि फाइलाय मानिसै ततय नों अख्रा सागा रंनि खुक्ति खाना जागदे आगे रो साला बाजाय ताहले सालजा सुइ साप्लाय जाहने फाय नंतेनि फाय इद्रियो सिनि आनक रक आरखले एरि आइ पारा ता करम सालजो तंलाय माने बन थिकाना मान बुनो तो आगेबो सिनि अख्रा साकरा सालायो যদিও মকবা নুগ্যহ আগে সিনি সিংতিনে অকরাগো সালাयो সিংতিয়া মানে সালসা বাসাই তাহলাই সালসি আসুই সাপ্লাই গিয়া হনাया আবনি ভাই সিনি সিনি বররনো ইয়াংতিয়া মানে তামানা মাই মই যত কিছু অং হনৈনো একটা ফাইলাইজাক হनै খানা এমন কি সিনি বারকি মাসারো ফাইজাক হनै খানা কিন্তু বক তামানা লেলাই সালাই করনি bagै অনেক কাসালङै थांजाक तामानाय नों ताबक नुय ताबक पुइला मुनुगां नुफाय munu gangno tobongno puila ongsinai alai aboni bagai mela tongthok jaha irni borok bai malai tawbo sing engtia salai tongo sini tawhanai irni borok bai malai bogo tongthok jakjak singmo tongthok jakjak मुनुगांनि नों फायो केहासक इरना आनक जों मानक बाय बुरि फाबा अक्रा फाव केहासक बे नों करकदि मास आन करकदि साइरनि बर tabokni kaya koyekjon mai salai mani la kisa misalai tawhanai korok koroba disa mane koijak disa mane kisa misa mix hoi khai nuwo तखबो माने 80% तंगो 80% lai tongnai kisa misa ong thata alai nok माने जिसु ख्रिस्टनो तै नक मेला थानसा खलाय नंनो नं माने तामा खलाय नगो थानसा मां ततय वाना जा नंनो बारा नक थानसा actually kubai sari thangalai sungbo age tongmani u para katha लाग्या u tamanai u dolbai u dol katha लाग्या arisa kintu jokhon jisuno manhanlai sung para katha lai maha tabok suru paraya tabok sung full association sung thansa baksa khlai katha lai tini je iro phaijakbo parai sini salgra baptist association andaro 78 church and fellowship tongo sironi joto mili lai sung lasi bisio 5 ta circle ala 5 ta circle ni bisio sung thailai jagira tini kaitini kokpina alai ततय नंनि देसनलाय कायबस फायजोंलाय जों फाइलाय मानिलाय ताबक जरात 51 काहा যদিও जों संलाय मानलाय प्राय 80 एबा फाइलायनाय हिनै जों संलाय माने किन्तु तामानाय हतार खलाय ताबक त एमने आवनि जरा कुलुमका साव